Wow, जोंनिया भुटान फैबाय आरो लोगोफोर नैया बिथांमोनाबो गोजौ दङ बे गोजौ हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन नै जों दंफायो दायो भुटानाव नैया पाहार सासे दंफायो आरो नै लोगोफोराबो आरो सानै दंबावो ओइ नै थ' लोगोफोर नोंथांमोना फैखाबाय जानांगौ मालाबाफोर बेरायनो जोंबो दिनै आदां गादां मोननायखाय एसे दसे बेरायनो फैबाय आरो लोगोफोर नैया बिराद मेंबाय जाबाय भुटाननि हटेल wow sube में नहीं गया ना अंदर नहीं गया मैं wow नैया जोङो लामा ससेयाव गारि मोननायखाय गाखोना फैबाय दा जों मोनफैबाय आरो थांनोसै आसामाव नैया लोगोफोरा गारियाव गाखोना फैबाय थांबाय थानोसै आरो लोगोफोर ओइ जोंनिया नैया जोंनिया फंबाया बिराद हेन्डसाम नुखायो आरोना वाव सोरनोबा नांगौबा एप्लाइ खालामनो हागोन नाम्बारखौ बिथाङा खालि दंखायो बिराद मोजां दे खिन्थु मानसिया नायनो समायना नै जों बेयावनो दोन्दोंमोन बाइकखौ नैयाव एन्ट्रि खालामनांगौ आरो मा होनना बुङो गावबा गावनि आइडिखौ होनांगौ आरो भुटानाव हाबनायनि सिगां बेयाव आइडि कार्डखौ होनांगौ आरो गावबा गावनि भटार आइडि कार्डखौ बेनिखाय जोंबो होना गालांदोंमोन दहाय दा लाफाफिननोसै आरो सोरबाफोर भुटानाव हाबोब्ला गावबा गावनि भटार कार्डखौ लाबोफाबानो जाबाय आरो ना लोगोफोर थेंक इउ थ' बेयाव एन्ट्रि खालामनांगौ जों दहाय लांदोंमोन आरो गावबा गावनि आइडि नाम्बारखौ आइडिखौ कार्डखौ नैया लाबाय थांबाय थानोसै लोगोफोर दोन्दोंमोन जों बाइकखौनो लोगोफोर बाय बाय दोनथ'बाय दे अके बाय